आं दखानि नै माथो गाबानो हेल' आबै नों मा खालामदों? मा खालामदों? हेल' खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोनाय जालायबाय। दिनैनि आंनि भिडिअआ न'खौ एसे साजायनायनि भिडिअ। एसे साजायनोसै फुजायाव एसे साजायग्रा बुस्थु बायदोंमोन। फुजायाव फुल आरो साजायग्रा मोननैसो जिराद बायदोंमोन, बेजोंनो साजायनोसै आरो। बिदिब्ला आं जिरादखौ दिन्थि नै बेफोरखौ बायनानै लाबोदों आरो आं एसे सिथाबलाबायनो। मानो होनबा जोंहा न'आ बिराद सिम्पोल, मालायफोरनाव थांबा बिराद साजायनाय नुयो आरो ओमफ्राय आं लाजियो। ओमफ्राय बायबाय आरो फुजायाव नै ओमफ्राय फुल मोननैसो बायबाय आरो दिन्थिनो र' लोगोफोर। नै बेखौबो बायनानै लाबोदों आरो आमोनियाव थांनायाव बेखौ बायना लाबोदों। बेखौबो साजायनोसै नै माबायदि नुदों लोगोफोर नै। ओमफ्राय आरो फुल मोननैसो लाबोदों नै, ओमफ्राय आरो फुल मोननैसो लाबोदों आरो नै बेखौनो साजायनोसै। बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लोगोफ्रा। नै एखेबारे सिम्पोल आरो जोंहा न'आ नैयाव भगबाननि फट'क होनाय दं, ओमफ्राय नैयाव सिखिरि मोननैसो होनाय दं आरो बाटारफ्लाइ। ओमफ्राय बिराद सिम्पोल आरो ना, ओंखायनो एसे साजायनोसै। नै आं दायो गाजोल दोननो नागिरदों, ओमफ्राय सिखा फिसाजोंसो दोगोन आरो नायनोसै। नै दायो बेखौ साजायनोसै आङो। नै साजायबाय आरो ओमफ्राय बिथिंबो साजायनोसै। बेफोरखौ आं दायो दोना लाखांजोब्बाय आरो दायो साजायनोसै। नै आं दायो सफायाव गाखोबाय आरो दायो साजायनोसै फुलखौ। दायो साजायनोसै आरो फुलखौ नै। नै मानसिखौ बिथिं साजायनोसै आरो मोजां नुबायना लोगोफोर? दाना नायदो आरो नै मोजां नुबायना लोगोफोर? राजा सोनाया इदि होनदोंना दहाय हस्पिटालाव लांदों, लोमजादों आरो राजाया। नै दायो एसे मोजां जाबाय। थिं टेल दे मोसादो राजाया मोसादों नै। बिदिनो मोसाबाय थादों आरो ना दाख्लै फुजायाव, फार्स्टखालि फुजायाव थांनायाव। नै बिथिं साजायनाय जाबाय आरो ना। ओमफ्राय नै फारसेथिं नायदो, नै फारसेथिं नै बेथिं मोननै साजायबाय, ओमफ्राय फारसेथिं माबाबाय आरो ना, मोनसे दोनबाय, मोनसेखौ नायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय खायलेंनि जाबाय आरो बिनिया। बेखिनियानोमोन आंनि साजायनाया। दायो ओंखाम संनोसै आरो आङो मोनानि। आं दायो नाखौ एवनानै लाखाबाय आरो आलु बेलाहि संबाय आरो दैखौ ससे उनावसो लानांबाय। दायो नाखौ होखांबाय आरो ना, ओमफ्राय खोबना दोनबाय गोदौगासिनो ओंख्रिया दायो। नै आंनि ओंख्रिया मोनबाय, खांनोसै दायो। दायो मोनबाय आरो दायो खांबाय आरो ओंख्रिखौ। दायो नै ओंख्रिया टेस्टि जाखाबाय लोगोफोर। जा टेस्ट नुखाबाय ना, ओंखामबो उखैखाबाय, हरबो जाबाय। दायो जानोसै आरो ना। बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय।